मिरु बंस'नि बानजायनायाव 9 लाख बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। क'क्राझार जिल्ला हाग्रा रैखाथि बिफाननि मावसुमा बिथांमोनखौ लानानै जागायना दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय खैला मैला रेन्जनि बेन्दोंआव थानाय पाटाबारि दाउखाबहा हाग्रा ओनसोलाव दिनै बनसु ट्रेडिं एन्ड एलाइड चिरां डिस्ट्रिक्ट एग्रिकालचारेल क'अपारेटिभ ससाइटि आरो हाग्रा बिफाननि मावसुमा बिथांमोनजों जथायै गोबां बिफां फुलि गायनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै खैला मैला रेन्जनि रेन्जार जयन्त दैमारि बिथाङा बनसुखौ साबायखर बावो आरो हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होनो खावलायो। फोजोबस्रांनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायो। बेबायदिनो मिरु बंस'नि आफादगिरि ब्रिटेन इस्लारि बिथाङाबो बंस'नि बेबायदि हाबाफारिखौ गोबां फरायसाफोर आरो रायजो राजाफोरा मदद खालामनायनि थाखाय खौरांनि गेजेरजों साबायखर बावहरो। फार्स्ट अफ अल माबानि दिनैनि बे दंफां गायनाय माबाखौ फोरबोखौ लानायाव बंसुखौ आं धन्यबाद हरबाय, हामग्लायनाय हरबाय। खारन दिनैसिम फरेस्टआ हारसिं नायल' जायल' माने मिरु जिरु थांगासिनो दं जोङो। हारसिं ओरैनो खुगाजोंसो मानसिफ्रा फरेस्टखौ हेल्प खालामो। साहा दखान रायलायनानै दंफां दानजोब्बाय, एनभाइरनमेन्ट नस्थ' जाबाय। बेफोरखौ बुंलाबाय थायो खिन्थु रावबो दावखोबोआ। डिपार्टमेन्टखौबो माबा मोनसे हेल्प होनो थाखाय बिसोर दावखोबोआ आरो जोंखौ सापर्टिंबो खालामा। बेनि गेजेराव दिनै बंसुआ जोंखौ फरेस्ट डिपार्टमेन्टखौ बेबादि दावखोबोनायाव बा जोंखौ हेफाजाब होनायाव आं बिसोरखौ हाजार धन्यबाद होबाय। खारन जोंहा एसे साहस मोनदों नै दा जों साइडआव सोरबा दङ बे साननायखौ जोंबो एसे फिल खालामनो हादों। जायनि थाखाय जोङो एसेबाबो बोलो मोनदों आरो न'थ' जों गोजा एथ' बुरजा खैजोन दं फरेस्टआव, खैजोन मानसि दं। बेखिनि मानसिजों जुदि जों पाब्लिक एवारनेस बा सोरबा बिदि अर्गेनाइजेसन जोंखौ हेल्प खालामाबा जों फरेस्टखौ बासायनांगौ एथ' सम्भब नङा। माने गासिबो मानसिफोरा नै दा नुगासिनो दं गासैबो खालि फरेस्टनि सायावल' दा जेराव गायदों दाखालि बैसागो 13 थारिख मकर संक्रान्ति बे दिनाव बिसोरो न'आव थानांगौआ मोसौ मोसा थुखैनानै रंजानांगौआ बे हाखौसो धंस'। 14 थारिख धंस'। 15 थारिखआव आं जेब्ला पुलिस मा होनबावनो बिसोरखौथ' जेबो बुंला, बिसोरबो बेस्थ' थायो। बेखायनो जों रावबो मोनाखिसै, जों गोजा फरेस्टनि गोजा फैनानै जों बाहाय होख्रांफैबाय। जों होख्रांफैनायाव बिसोर खारजोब्बाय। बेनिफ्राय जों रुनिखाता थांनांदों आरोखि। बे हाखौनो नै दिनै बंसुनि हेल्प लानानै जोङो बा बंसुआ गावसोरनो दावखोबोनानै दिनै बे हाखौ रिफिलिं खालामबाय। इसोरा नायोब्ला मथा मथि बे जिबादि जों गायदों दा गैयाबो बाहाय 3000 गायनोसै जों। दासिम 1500 थांबाय, 3000 गायनोसै। बे 3000 दंफांनि गेजेराव जुदि 1500 बा 2000 थायोबाबो जोंहा जथेस्थ' दंफां थायो। आरो बाहाय कमप्लिटलि माबानि बे वाइल्ड लाइफनि मैदेरनि जायगा। बाहाय एकदम सब समय मैदेर थायो, ओरैबो मैदेर थाखाबाय थायो। दा जोंहा जेरावबो ब्लक जाजोब्बाय, ओरै करिडर गैला, थांनो जायगा गैला मैदेरा। बेखायनो जेराव एसे मोनो बाहायनो थायो। बेबो जायगामोन, नै दा बेखौबो सिफायनायनि बेब'स्था लाबाय माबाफ्रा जोंनि पाब्लिकफ्रा। एसे एवारनेस होदो, एसे मोजां जादो, मानसिफ्रा बुजिदो दंफांखौसो नांगौ। आरो बे दखान फाहारे खालि एवारनेसल' बुंना लाब गैया। नोंसोरबो ओंखारबो, रायजोखौ आं रिकुवेस्ट खालामो अननानै नोंसोरबो माबाखौ फरेस्टखौ बंसुबादि हेल्प होनो थाखाय दावखोबोदो। खुलुमबाय। डिपार्टमेन्टनिफ्राय दासिम बाहाय जेबो गैया। ओरैनो जोङो बंसु हिसाबै बिसोर दावखोबोनायाव जोंनि फुलि लांलाय लोगालाय बिसोरजों गायफागासिनो दं। बे फुलिया आरो हेल्प होनाया जोंनाव दं आरो। स्पेसिसआ बाहाय गाम्बारि दं, बनसुम दं, बेनिफ्राय दङ 10-12थासो स्पेसिस बाहाय दङ आरोखि। जेसेबां 6 जुनआ फैगासिनो दं वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे। हय मा जाय हक मोननै दं जोंहा आरो बिदि वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे आरो बिदिनो बेखौबो जों गायगोन। बबेबा मोनसे जायगा लानानै जों जेसे हागौ बे इनक्लुजमेन्ट एरियाखौनो सेस्था खालामगोन आरोखि। नै दा बालाजाराव मोनसे एसे माबा जागासिनो दं, बालाजारावबो आंहा गायनांगौ जाना दं। बेहायबो दावखोहां। दाखालि बेखौ लानानैनो आरो बालाजाराव एसे जादोंमोन। जों दा फ्रिकुवेन्ट रेगुलार बालाजारावनो नांथाबगासिनो दं, बाहाय गैथ'ला हिसाबै। जिखिनि दंफां गायदों सार, बेसेबां थागोन आसा दङ नोंथाङा? बेखौनोथ' बुंबाय आं, जुदि जोंनिफ्राय बाहाय 3000आव जुदि 1500बाबो थायोब्लाबो जथेस्थ'। आरो जोंनाव आसलथे जों गायदोंसो हय, जुदि जों थिगब्ला मानसिया जुदि बुजिलायोब्ला बाहाय दंफां गायनायनि खुनु प्रयजनानो गैया। मालाय गावनो गाव फैखायो। नै दा सुमलि फैगोन, खैरो फैगोन, खराइ फैगोन, गावनो उरायबोनानै बाहायनो गोग्लैफैगोन। बाहाय गावनो रोदोमखांबाय थायो। जोंहा बाहाय दंफां गायनायनि खुनु प्रयजनानो गैया जुदि जों मोजांब्ला, पाब्लिकआ मोजांब्ला। माब्लासिमाव मानसिफ्रा बुजिगोन होननानै सानो? बेखौ बुंनो हाला। माथो बांसिननिफ्राय बांसिनसो माबा जागासिनो दं, इनक्लुस जागासिनो दं। दिनै बुजायदों, बुजिदों, आंनि सिगाङाव बुजिदों, बेनो थांनानै बेहाय खालामहैदों।
बिदि जागासिनो दं दा बैहाय हा दं बेखौ फानदों बैहाय खारदों बेनो नै दा एफारिनि नामाव मा होनबावनो बहुद खोथा दं बेफोराव एफारिनि नामाव हाखौ होबाय लेन्ड टाइटेल मोनबाय सोरनोबा फानबाय ब्लड बै हा गोनाङाव थांलायबाय आरो बाहायबो एफारि एप्लाइ खालामबाय बे सोलिगासिनो दं थेंक इउ सिगाङावनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुनि जानानै बड'लेण्ड ओनसोलनि थागिबि नोंथां साफ्रोमनोबो जों गोजोननायखौ जों बावहरग्रोनाय जाबाय नंगौ थारैनो जों थांनाय 28 थारिखनिफ्रायनो जोङो थाद'हायै जोंनि बिफां गायनाय बे हाबाफारिखौ जों लाबोगासिनो दङ जोङो क'क्राझार जिल्लायाव जोङो जागायदोंमोन क'क्राझार जिल्लायाव जागायै जोङो दिनै चिरां जिल्लायाव जों हाबफैनो हाबाय चिरां जिल्लानि जोंनि आमथिका रेन्जनि सिङाव थानाय नैबे दाउखा बाहानि 6 नम्बर जायगायावहाय जों दिनै फुंनिफ्रायनो जोङो फुलिखौ जोङो गायगासिनो दङ जोबोद रंजाथाव बाथ्रा दिनै बर' माहारियारि फरायसा आफादजों लोगोसे जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय फरेस्ट प्रटेक्शन NGO जों लोगोसे जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार ट्रेडिं एन्ड आलाइड कअपारेटिभ ससाइटि आरो बेजों लोगोसे जोंनिनो मान होनो गोनां खैलामैला बा आमथिका रेन्जनिनो रेन्जार सारजों लोगोसे माखासे स्टाफफोरखौ फैनानै बिथांमोना जोंजों मदद होफैबाय आरो फैनायजों लोगोसे नैबे थासारिखौ जों फैनानै जोबोद दुखु नांफैदों मानोना नैबे जोंनि दाउखा बाहा ओनसोला बिराद गिदिर मोनसे फरेस्टमोन आरो बाव गोबां जिब जुनारफ्रा थांनानै थायोमोन नाथाय दिनैनि गेजेराव फैना नुफैबाय बियो दिनैहाय धंस जाफैबाय जोबोद दुखु नांथाव मानसिया गावनि बेनिफिट्सखौ नागिरनानै गावनि सार्थ लबखौ नागिरनानै दिनैहाय हाग्राखौ धंस खालामफैबाय आरो बेजों लोगोसे हाग्रायाव जिनोखि जिब जुनार थायोमोन बिथांमोनाबो दिनैहाय थानो हायैनि गोदाव सोराव जानांबाय दा बिनिखायनो बिखौ आरो फिन सोमखोर महरै होफिननो थाखायहाय दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा मोनसे बोल्ड स्टेपखौ लादों बेनो जाहैबाय 9 लाख दंफां गायनायनि जिनाखि थांखि जिनाखि भिजन बेखौ जोङो जाफुंहोनो थाखाय जोङो मोनफा मोनफा डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो आवगायलांगासिनो दङ आरो बेयाव गोबां बेबायदिनो रायजो राजाफोरनिफ्राय जों सहायखौ जों मोनगासिनो दङ दा बिनिखायनो नोंथां साफ्रोमखौबो जोङो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जोङो खावलायदों नोंथांमोनाबो अननानै ज' फैनानै जाहाथे बिफां गायनायाव जाहाथे मदद होफैयो बिफांनिफ्राय जों मा बेनिफिट्सखौ मोनो जों बयबो मिथिखागौ दा सोमखोर मिथिंगा जुदि थायाब्ला दिनै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाबो दिनै समायनाय नङा बड'लेण्ड ओनसोलाबो मोनसे जौगानायखौ जोङो मोननाय नङा आरो बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्राबो मोजां बार आबहावाखौ मोननो हानाय नङा बेनिखायनो जों खावलायो उन फिउचारखौ नाहरनानै जाहाथे सोमखोर मोनसे ग्रिनार मोनसे बड'लेण्डखौ जों खालामनो हायो जों मैयाबो मोनसे रेलिखौ सांग्रांथि मेलखौ जों लादों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मेन सहराव बे एवारनेस प्रग्रामखौ लानायनि ओंथियानो जाहैबाय जों माखासे मानसिनि माइन्डसेटखौ जों बोरैला चेन्ज खालामनो हानो जोंनि हाग्रा बा दंफांनि सायाव दा बेखौ लानानै जों मैयाहाय जों रेलिखौ लादों जानो हागौ नैबे रेलिया मोनसे ओंथि गोनां रेलि जागोन आरो गोबां मानसिफ्रानो फैनानै जाहाथे बे दंफांखौ गायफैयो आरो जोंखौ मदद होफैयो जों बेखौ मिजिंथिनानै जों मैयाबो रेलिखौ लानाय जादों आरो बेबायदिनो जों गुबुन समफ्राव गुबुन दाब जायगायाव बेफोरबायदिनो जोङो बिफांखौ जों गायलांबाय थागोन दिनैहाय बिगाजोंथ' हिसाब गैला मथा मथि जों दिनैहाय 3000 प्लास बिफांखौ जों दिनैहाय जों गायगोन जों नायनि जों बेसेबां खारन नैबे हाया नैबे जायगाया हेक्टरजोंसो बे हेक्टरजोंसो हिसाब दङ आरो जों बेखौहाय जों नायनि जों बेसेबां बिगासिम बेसेबां हेक्टर जों कमप्लिट खालामनो हायो बेयो सानसेनिल' खामानि नङा आसाम सरकार बा बिटिसि सरकाराबो मोनसे समाव ब्रेक्सिट आन्दलन जे 1 crore बिफां गायनायनि हाबाफारि लाबोदोंमोन खिन्थु बिसोरो मेन्टेनेन्स गैयिनि थाखाय बिफांफोरा अनेक थैनांबाय थिग बेबायदिनो बिटिसि सरकाराबो ग्रिन बड'लेण्ड मिसन खालामदोंमोन खिन्थु बे एथ' साक्सेसखौ नुवाखै खारन बेवहाय माने प्रटेक्सन गायखांनानै माने जोथोन गैयियाव बिदि जादों नोंसिना बाहाय मा फोरमाय नंगौ जों थांनाय माखासे समफ्राव जों नुबोदों गोबां बिफां गायनाय हाबाफारिखौ लाबोदों नाथाय बे बिफां गायनायनि माखासे हाबाफारिया बिसोरना जाहैबाय माखासे स्किमनि थ्रुयै फैनाय जादोंमोन बिथांमोना जानो हागौ उइदाउट प्रफिट बा उइदाउट मोनसे बेनिफिट्स मोनदेना लाबानो बिफांखौ गायाखैमोन नाथाय जोंनि माखासे उद्देश्यआ
जोंनि बर' माहारियारि माखासेनि उद्देश्यआ आरो माखासे जोंनि फरेस्ट प्रटेक्शननि माखासे उद्देश्य जेनाखि बिफां गायनाय उद्देश्यखौ लानानै फैनायानो जाहैबाय जोङो रावनिफ्रायबो जोङो गभर्नमेन्टनिफ्राय जोङो थाइसेबो मोनसे जों बेनिफिट्सखौ जोङो बिहराखै बा जों लुबैयाखै जों इच्छा जानानै गावनि गोसोजों जानानै जों दिनैहाय बिफांखौ गायफैदों आरो बिफां गायनायजोंल' जाया जों गोबां नुबाय बिदिनो लाख लाख मोनसे थांखि लायो टारगेट लानानै बिफांखौ गायदोंमोन नाथाय गायनानै बेखौहाय नायफिना दा नायफिनाबा बिफाङा थैखागोन गोबां जों बिदि नुबोखाबाय नाथाय बिफांखौ गायोबा बेखौ जोथोन लानांगोन बेखौ दै लुना होनांगोन बेखौ हाग्राफोरखौ एसे दानस्रांना होनांगोन बे देरजासिमाव दा बेबायदि आदब खायदाखौ जोङो लानांगोन गायनायजोंल' जाया बेखौ जोथोन लायोब्लासो बियो देरबोगोन दा बेखौनो जोङो सानदों जोङो बेयाव गोबां फरायसाफोर दिनैहाय इनभल्भ जादों बिफां गायनायाव सोरबा MA सोरबा BA सोरबा हाई सेकेन्डारि लेभेलनि आरो जाय बिथांमोना दिनैहाय मावनानै जाग्रा बिजनेस फालांगिफोर बिथांमोनाबो दिनै मोनसेबो थाइसेबो मोनदेरा लाबानो बिथांमोना दिनैहाय आवगायबोदों दा बेनिखायनो जोङो मोनसे फोथायनाय दङ इन फिउचाराव जाय जायगायाव माबे जायगायाव जों बिफांखौ दिनै गायसनबाय बेखौ आरोबाव जों फैनानै एसे मनिटर खालामफैनो हागोनखौ जोङो मिजिंथियो आरो नंगौ जोंनि माखासे फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय सहायखौ लानानै जों स्पटआव थांनानै जों बिफांखौ इन फिउचाराव जों जोथोन लाहैगोन आरो मोनसे मुंख'नांगौ गोनांथिया बेनोदि जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि खस्थ'खौ जेनाखि थांखिखौ नुनानै दिनै जाय मानसिफ्रा फिजिकेलि जों फैनानै गायफैनो हाया बिथांमोना दिनैहाय थ्रु QR कड जोंनोहाय गोबां थाखा फैसा सहायफोर हरबाय बिथां सहाय हरगिरि साफ्रोमखौबो जोङो रोजा रोजा साबायखर बावदों खारन नोंथांमोननि हेफाजाबनि गेजेरजों आरोबाव जोङो दिनै नैबे दाउखा बाहा जायगायाव फैनानै आरोबाव जों जै मै आरोबाव जों बिफांखौ गायफैनो हाबावबाय इन फिउचाराव जोङो आसा खालामबावो बिथांमोना दिनै न'निफ्राय ओंखारनो हायाखै खामानि एंगारनो हायाखै बिथांमोना जोंखौहाय थ्रु फाइनान्सियेलि हेल्प जोंखौ मदद खालामनो हाबावगोन होननानै जों मिजिंथियो बन्सु हिसाबै सरकारखौ बे बिथिङाव दासो नोजोर होनानै खामानि मावनायखौ नोंथांमोना नंगौ जोङो बर' माहारियारि फरायसा आफादनै जोङो सरकारखौ जोङो खावलायो जेरैबायदि जोंनि फरेस्ट लेन्ड ना दिनैहाय दंस' जानो थांगासिनो दङ फरेस्ट लेन्डखौ मस्ट टप प्रायरिटि होनानै एसे नोजोर बोनाया मोजां मानो होनना बुङोबा बियो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा बेखौनो जोङो सानो बे हाग्राया बा नैबे फरेस्ट लेन्डआ जोंनिनो सम्पति जोंनि बड'लेण्डनिनो सम्पति आरो बियो मोनसे जाहैबाय जोंनि इडुकेसन सेक्टराव जोङो दा बावैसोनो जोङो हाबबावगोन इडुकेसन सेक्टराव जों गोबां जों सावरायबोबाय जों नुबोदों गोबां बेफोरबायदिनो सोरनाबा बबेबा स्कुलाव लेखानि सर्टेजखौ जोङो नुनो मोनदों आरो जों सावरायबाबो बिथांमोनजों गभर्नमेन्टआ दिनैहाय खनसेनो 100% लेखाखौ हरजोबा होननानै जोङो खोनानो मोनदों दा बेखौहाय जों बबे स्टेपजों लांबा जों गभर्नमेन्टनिफ्राय जों बेखौहाय फुल फ्लेजेड हिसाबै जोङो हेल्पखौ जों मोनगोन जों बेखौहाय जों सावरायनानै नायबावगोन आरो इडुकेसन सेक्टराव जों खुनु कमप्रमाइस जों खालामनाय नङा टिचार सर्टेजब्ला बेखौ गभर्नमेन्टआ थाबैनो इमप्लय खालामनांगौ बेखौ सुफुंना होनांगोन आरो बबेबा स्कुलाव मानिबा फिजिकेल स्ट्राक्चार्सफ्राव जुदि खमि दंब्ला गभर्नमेन्टआ जाहाथे बेखौ थाबैनो सुफुंनानै होयो जों बेखौनो फोरमायगोन नोंथांमोननि गिबियाव जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार ट्रेडिं एलाइड कअपारेटिभ ससाइटिनिफ्राय नोंथांमोननि सेनेलखौ बरायग्रोना लाबाय बेजों लोगोसे जों नोंसोरखौ हामबाय होदों बेयाव जोंजों लोगोसे नुजाफैनो थाखाय जों बेखौनो खावलायगोन रायजो राजाफोरखौहाय आरो बेजों लोगोसे जोंजों लोगोसे दङ बेवहाय बनसुनि आरो बेवहाय सिखोना जाहार वाइल्ड लाइफ ससाइटि वानिफ्राय कमिटिनिफ्राय नुजानो फैनो हादों आरो लोगोसे जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय नुजाफैदों बिथांमोनजों लोगोसे जोंबो हेल्प खालामनो फैदों बेवहाय बेखौनो खावलायगोन जोंनि रायजो राजानिसिम जोंनि लाइफआव दंफां लाइफां गैयाब्ला मा जायो दिनैहाय जोंना वेदारा चेन्ज जानो थांगासिनो दङ सोलायनो थांगासिनो दङ मानि थाखाय जोङो दंफां लाइफां दानफायनो थाखाय हाग्रा सिफायनो थाखाय बेबायदिनो जोंनि बे वेदार एबा बोथोरफ्रा सोलायनो थांगासिनो दं बेनिखायनो जों खावलायगोन जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार ससाइटिनि जानानैहाय जाहाथे दंफां लाइफां दानफायनायनिफ्राय हाग्रा सिफायनायनिफ्राय जाहाथे बन्द' खालामो जि दं हा बेखौनो थोजासे होननानैहाय जोङो मावनानै जायो जाहाथे दिनै बेयाव हाग्रा सिफायनानै बेखौ फाननानै आरो बै गुबुन मोनसेयावहाय दासिफायबावथों बेनिखायनो जोंनि एग्रिकालचार ट्रेडिं एलाइड ससाइटिनिफ्राय जानानै खावलायबाय बेजों लोगोसे खावलायबावदों दा
गोदानैहाय आरो हाग्रा सिफायबावनो थांगासिनो दङ मानसिफ्रा। दा बिसोरहा अलरेडि हा दंखायो। गोरिब मानसिया हाग्राखौ सिफायाखै। गोरिब मानसिया थाखा फैसा गैयि मानसिफ्रा दंफांफोरखौ दानाखै। नाथाय थाखा फैसा गोनांखाफोर हा हु गोनांखाफ्रासो हाग्राखौ सिफायदों, दंफांखौ दानफायनायखौ जों नुनो मोन्दों। बेनिखायनो खावलायदों जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार एलाइड एन्ड ससाइटिनिफ्राय जानानै आरो नैबे चेनेलनि थ्रुयैहाय खावलायदों नोंथांमोनखौ जाहाथे जों बयखौबो हेल्प खालामो, जों बयखौबो हेफाजाब होलायलायो। जे मिथिंगा थायोब्लासो जोंनि जिउआ, जोंनि देहाफ्रा जोङो अक्सिजेनखौ मोनगोन। दंफां लाइफां गैयाब्ला जों अक्सिजेनखौ मोना, जों हां लानो मोना जायो। दंफांफ्राबो जेनेबा जोंनि देहा गैयाब्ला दंफांफ्राबो गैया जायो। बेनिखायनो खावलायदों जाहाथे बे दंफां एबा हाग्रा सिफायनायखौ थाबैनो बन्द' खालाम। दिनैनि बे आंनि बे फंनैसो सुंद' बिबुंथिखौ जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार एलाइड ससाइटिनिफ्राय जानानै बेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।